खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारि। सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबि कोअर्डिनेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि आर लोमस्रावनि अनजालि बिसि एन फिरफिलाया मैया थांनाय हरनि 10 रिंगायाव हरखाबै रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला हरखाबै उदै सानाय बेरामाव गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमायो आर लोमस्रावनि बिसि एन फिरफिलाया। फिरफिलाराभा बिथाङा सनितपुर जिल्ला इउनाइटेड फोरम अफ एक्स एनडिएफबिनि लेङाइ रांखान्थि नेहाथारिबोमोन। बिसायख'थि आय'गनि बियाम दाफामफिननाय एबा डेलिमिटेशननि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरां बिबुंसार। बियाम दाफामफिननाय थांखि आरो हाबाफारिखौ बरायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबखौ उदां खालामनाय एबा एसटि रिजार्भेशनखौ बोखारनाय ड्राफ्टनि सायाव बेरेखा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटिनि थाखायनो रिजार्भेशनाव दोननांगौ होननानै खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेजों लोगोसे उदालगुरि लकसभा बियाबखौबो एसटि रिजार्भेशन खालामनो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। क'क्राझार लकसभा आरो उदालगुरि लकसभाखौ एसटि रिजार्भआव लाखिनो एबा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इयुनाव बायदि बायदि हाबाफारि लागोन होनना फोरमायदों प्रेस बिबुंसारनि गेजेरजों। लखिमपुर पुलिसा साबा डकाइतनि हानजाखौ हमदों। बे हमजानाय साबा सुबुंफोरा जादों इब्राहिम आली, आतिकुल इस्लाम, आजिजुल इस्लाम, आब्दुल आली आरो मनसुर आली। हमजानाय बे साबा सुबुंफोरा दुथां हाबा एबा डकाइति हाबा मावनो नाजादोंमोन होनना खौरां मोनदों। लोगोसे बे हाबानि मास्टारमाइन्ड हेमन्त गगैखौ नर्थ लखिमपुर पुलिसा खानो हायो। सराइदेउ पुलिसा सराइदेउनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव न'आव बानायनाय जौनि बेरेखा हाबाफारि लादों। मैया सराइदेउनि माखासे ओनसोलनि नखरफोराव जौ सिग्रोमनाय हाबाफारि लायो आरो 700 लिटारसो न'आव बानायनाय एबा संनाय जौखौ जब्द खालामनानै गारदों होनना खौरां मोनदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सुदआ गोदान बोसोर 2023 नि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे बिथाङा फोरमायदों थांनाय 1 बोसोराव खैफोदाव गोग्लैनाय 10,117 सुबुंफोरखौ मदद आरो रैखाथि होनो हादों आरो इयुनावबो मदद होलांनो नाजागोनखौ बिथाङा गावनि पस्टनि गेजेरजों फोरमायदों। चीन हादराव कभिडजों गाग्लोबजानाय सुबुंनि हारा सानफा एफा बांबोगासिनो दं होननानै खौरां मोनदों। मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला चीनआव कभिडजों सुबुं थैनायनि हारा सानफायाव 9,000 आरो फैबाय थानाय समाव सानफायाव थैनायनि हारा चीनआव 25,000सिम सौहैनो हागौ होननानै खौरां मोनदों। नाथाय चीन सरकारा दासिम कर'नाजों थैनायनि हारखौ रोखायै फोरमायाखै, जायनि थाखाय कर'नाजों थैनायनि सुबुंनि अनजिमा एबा हारखौ रोखा फोरमायनो थाखाय वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन एबा WHO आ खावलायदों।